Hello logoper, आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय हैप्पी बैसागु लोगोफोर अननानै आंनि बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना गोसो खुसियै लोगोफोर दा रायजोफोर मोसानो फैदों आरोना लोगोफोर आं दसे देखायनोसै आरो मोसानो फैनायखौहाय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफाबानो जाबाय आरोना मा होनो लोगोफोर माइरं खिरखासे दोनखाबाय आङो रायजोफोरनि थाखाय ओमफ्राय जौबो दोनखाबाय नै बथलसे बेजों लोगोसे माइरं खिरखासे दोनबाय लोगोफोर खबर नागिरदों आरोना लोगोफोर फिसालाया आंनाव माबा सोलोगासिनो आरोना रंजालि बैसागुनि खेबसे आरोना आरो नायनो थांदो ससे सानखि आं दारना न' बैसागुनि नामाव एसे देलायबाय नामा होनदो देलायाखैनो आरोना होमबाबो देलायनाय बायदि मोनलायलांबाय आं गावखौनो सोर सोर मोसाखो बैसागुआव कमेन्ट खालामनाय खिथाहरबानो जाबाय आंनो फैसिगोन आरोना लोगोफोर रायजोफोरा जोंहानाव मोसानायनिफ्राय दा जों रेडि जानानै दंखायो आरो नोंथांमोनहाबो नायनो रेडि जानानै थादो ना मा होनो फैसिगोन आरोना ओरैनो बैसागोनि नामाव एसे फटक लास्रोबाय आरो आं मोसागासिनो गामियाव ओमफ्राय फैबाथाय दा एसे देखायनोसै आरोना जोंहा आब' फैदों बिजावजालि मोसानो फैखो नामा मोसानो फैदो आब' हाय नर बैसागोनि बयखौबो हाय नर बैसागोनि हाय हेपि बिहु हेपि बैसागु फिसालाफोरा सना गानबाय नै गथ' सना गानबाय सना बेला बेला हा दे मोसा दे बेला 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 देनायखौ लोंसैयाखै दोन मालाय इसोर मोसाबाय थासिगोन फैबाय मोसानो लोगोफोर जानाव
Masakannya थांबाय nih. Sir. Nusirku. Kemni wakabai juga. Nusir wakabai. Wakarkan deh. Apa dia kami ni? Ada kami kerja. Neng naik beta. Dengan mobil gitu orang naik beta. Keserong apa? Hah? Yang renga. Kalau ke ini tuh Mobil gitu orang naik. Hei. Aku misal renga. Nih santang lewat dan pagi lalu. Hai. Hai. Jom sana kerja apa? Sana ba.